जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जाय बिथांमोना दिनै जोंनि बर' बिमाफोरखौ थगायदों, जाय बिथांमोना दिनै बे हालामनि रायजो राजाफोरखौ थगायदों, जाति जनगोष्ठीनि अननाय आरो अनसायनायखौ बावगारदों एबा संहार खालामदों, बे बिथांमोनखौ आं थांखिनानै बुङो, नोंथांमोना पलिटिकेल स्वार्थ दङब्ला जौगाथायनि, नोंथांमोना पलिटिकेल स्वार्थ दङब्ला मुलुगाव बिटिआर हालामखौ सिनायथि होनायनि आं बिखाफोर दोननानै बुङो, नोंथांमोना आंनि मोगा-मोगि जाफै, जोङो गंनै टेबोलाव गसंनानै एबा जिरायनानै सावरायगोन, गेजेरावहाय रायजो राजाफ्रा थानानै खोनासंगोन। जोङो मिथिगौ बिथांमोना जे सेल्फिश, आं बे सेल्फिश सोदोबखौ आंनिफ्राय बाहायाखै। जाय बिथाङा जोंनि हान्जानि दैदेनगिरिमोन, बिथां आफादगिरियानो आगुनि सावरायग्रा बिथाङानो बुंदोंमोन, I am the selfish person. I can think for my own interest only. बिथाङा बेफोरबायदि बुंदोंमोन, आं सासे सेल्फिश सुबुं, आं गावनि थाखायल' साननो हायो, गुबुननि थाखाय साना। बेखौ आंनि सिगाङावल' बुङाखैमोन बिथाङा काउन्सिल मिटिंनि गेजेरावनो बुंदोंमोन। मानोना थांनाय 7 बोसोरनि सोमावसारनायाव आं बिथांनि गासैबो आखल आखुखौ मिन्थिगौमोन। गावनि स्वार्थनि थाखाय, गावनि फेमिलिनि इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा हाग्रायाव थानानैबो मा मावदोंमोन आंल' सिनायथि होनांगौनि गोनांथि गैया। म्यानमारनिफ्राय फैनाय साफ्रोमबो गथ'फ्रानो सिनायथि होनो हागोन। नोंथांमोननि बे हालामावनो म्यानमारनिफ्राय फैनाय गोबां गथ'फोर दङ, बिथांमोननाव सों। गावनि स्वार्थनि थाखाय जोङो जोंनि बिनानावफोरनो, जोंनि फिसाफोरनो आन्डारवेर होनो हायाखै, इनार गानग्रा माखासे जोङो ड्रेस होनो हायाखै। बे समाव बिथांमोननि न' सिङावहाय श'रुमफोर बायदि ड्रेस दङमोन। आरो आं गोबां बुंनो नागिराखै। हाग्रायाव थानानै फैनाय जोंनि मानसिफोरा दिनै चकलेट गरसे बायनानै बिसि फिसानो लांनो हायाखै। बिथाङा दिनै 3 थाला 4 थाला न'आवहाय उन्दुनानै दंगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव पलिटिक्स गेलेनानै सोरखौबा सोंखारि फैबाय दङ। बाथ्राखौ गोबां बुंनो हायो, दान्थे बिथान्थेनि गेजेरजों आं रावखौबो पार्सनेल एटेक खालामनो नागिराखैमोन, किन्तु बाध्य जादों बिथांखौ पार्सनेल एटेक खालामनो थाखाय। राजखान्थियाव न'खरखौ लाबोनाया गोरोन्थि, राजखान्थियाव गावनि लोगोफोरखौ लाबोनाया गोरोन्थि, नाथाय सोरखौबा गावनि इन्टारेस्टखौ सुफुंनो थाखाय बाध्य खालामोब्ला बै सुबुङाबो बाध्य जानो गोनां जायो। जेखियानो जायाथों, बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदोंमोन, आं बिटिआर एकर्डनि गुबै दफाफोरखौ नुवाखैमोन होननानै। आं इसोरनि साखि लानानै नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै बुङो, बिथाङा पाप मावबाय। बिथाङा सासे आफादगिरि जानानै आं बायदि सासे नेहाथारि, बै समनि नेहाथारि थासेयावबो बै समनि माखासे जोंनि काउन्सिल दैदेनगिरिफोरनि मोखाङाव सिगनेचार होनाय सुबुङा नायनो मोनाखै होननाया सोमोनांथाव बाथ्रा। आरो बै एकर्डनि सिङाव मा दङ आं बुजियाखै होननाय बाथ्राया, नुवाखैमोन होननाया सोमोनांथाव बाथ्रा। आं बर' मिडियामाव फरायनाय सासे सुबुं, नाथाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जा एकर्डनि मडेलिटि बेखौ आं मोजाङै बुजिनो हादोंमोन। बिथाङा इंलिश मिडियामाव फरायनानै BA पास जानाया अखाफोराव फरायनाय बायदि बुरलुंबुथुर दै सिङाव थब्लनानै फरायनाय बायदि राव बुंनायखौ आं सोमोनांदों। गोबां बाथ्रा दङ, जों सोंखारिनो गोसो जायाखैमोन। आं नंखायनो बुङो, दाबो चेलेन्ज खालामो, नोंथांमोना साहस दंब्ला जोंनि मोगा-मोगि जाफै, रायजोफोरखौ जों गेजेराव फज'गोन आरो नोंथाङा फारसे साइडजों गसं, आं फारसे साइडजों गसंगोन, ओरैबायदि डिबेट खालामगोन सोर सैथो बेखौ जोङो रोखा फोरमायथिना होगोन रायजो राजानो। आं नाथाय मोनसे बाथ्राखौ बुङो, UPPLनि सासे सोद्रोमा महरै नोंथांमोना जोंनि खौसेथि गैयैनि फाफखौ दाला। जोङो दैदेनगिरिफोरा जानो हागौ गाव गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै खौसेथिखौ सिफायनो नागिरदों, नाथाय बे खौसेथि गैयैखौ सिफायनाय जाय सिफायदों, आं बेखौ रोखायै बुंनो नागिरो, सासे
सोद्रोमा महरै बे हालामनि मुंख्लंनि सावा बिथांमोननियाव एबा जोंनियाव नांखागोन। आं जुदि अयनायब्ला आंनाव नांथों, बिथाङा अयनायब्ला बिथांनाव नांथों। बे जोंनि दिगिलि केम्पआवहाय जोंनियाव काउन्सिल मिटिं आं लिंबाय थादोंमोन। बिथाङा एरखे थादोंमोन, बुंदोंमोन मा जाखो? बिथाङानो डाइरेक्टलि जोंहाथ' उफाय गैला, बिपिएफआ जोंखौ जाहोगासिनो दङ, बिपिएफआवनो डाइरेक्ट हाबनोसै। जोङो बिपिएफआव हाबनो एबा इउपिपिएलआव हाबनो जोङो एकर्ड खालामाखैथ'। इउपिपिएलआ सोर, बिपिएफआ सोर जोंनि थाखायलाय? जोङो एकर्ड खालामदों जोंनि बे हालामनि रायजो राजानि दुखु दाहाखौ फोजोबस्रांनो थाखायसो, जोंनि इयुनखौ जौगाखांहोनो थाखायसो। जों माबा डाइरेक्टलि बिपिएफआव हाबनो होननानै एकर्ड खालामनो हाग्रानिफ्राय फैदोंमोन नामा? जों माबा डाइरेक्ट इउपिपिएलआव हाबनो होननानै एकर्ड खालामनानै जों बिथांमोनजों गोरोबनानै थाखानि थफ्ला लानानै हाबनो होनना फैदोंमोन नामा? थांखियाथ' जोंना बिदि नङामोन। मानो डाइरेक्टलि बिपिएफआव हाबनाय इउपिपिएलआव हाबनायनि बाथ्रा जाखो बेलाय? मालाबानो जोंना सावरायग्राया हाग्रामाजों एग्रिमेन्ट जाखोमानानै दङ। सोमोनांथाव बाथ्रा। एबसुआ लिंदोंमोन सैथो खोन्था, खिन्थु थाङा होननानै बुंदों जोङो डाइरेक्ट। जोङो थाङोब्ला गोरोन्थि जागोन, सोरबा पक्षपाती खालामोब्ला जोङो गोरोन्थि जागोन होननानै। हाग्रामाजों जे सावरायग्राया एग्रिमेन्ट जाखोमाना दंमोन, नेक्स्टआव बुंबाय, ओइ सावरायग्रा नोंसोरो रेडि जाबायना? जेब्ला बेखौ सोंहरो, बिसोरो लायनो मा फ्लाइट होनो, चार्टार फ्लाइट लाना दोनदों जोंखौ लाबोनो थाखाय गुवाहाटीसिम। ओमफ्राय बेवहाय लायनो प्राय 2 लाखसो मानसि गुवाहाटीयावहाय गेदारिं खालामनानै जोंखौ वेलकाम खालामनानै लाबोगोन। आंथ' आसरित जाबाय, जेराव जोङो एबसुजोंबो थाङा, बिपिएफजोंबो थाङा, जोङो गेजेराव थानानै फैनो होननानै थांखि लादों। मानो जोंखौलाय आरो बिपिएफजों दा थौदो थांसै जोङो बिपिएफजों होननानै लिंखो? आसरित जादों। जोङो बिदाय, बाथा आरो आं, जों साथामजों दं, जों मानो थांनो? आंथ' नों थाङोबा नोंथाङा थां, जों थाङा। बिथाङा लाजिनानै फैयाखिसै। उनावहाय हरनि फ्लाइटआवहाय जोङो नाब्ला सारनि ग्रुप आरो जोंनि ग्रुप जयै फैदों। आरो खौसेथिनि जा राहा लामा, बे राहा लामाखौ नाब्ला सारानो लाग्रोदोंमोन, जों बेखौ बाख्नायनांगोन। दानिया गावसोरजों फैफायनि मा जाखो? 29 तारिख हरावहाय, 28 तारिख हरावहाय चन्दना जौ बथल जा बुरजा लानानै फैबाय। लाना फैनानै हयथ' जानो हागौ बेखौबो सावरायग्राया लिंहरदों, जोंथ' मिथिया। हरनि 1:30 बाजियाव गेस्ट हाउसआव जों जेब्ला उन्दुनानै दङमोन, उन्दुहांदोंमोन आरो ओंखाम जाना सफैगोदानथार। जोंबो दुगै लोबै ओंखामल' जानानै उन्दुनो बिसिनायाव थांनो नागिरदों। बे समाव सफैबाय बियो। सफैनानै दसे उनाव बुंबाय, ओइ मोसौ बिदाय जौलु, आं नोंनो दानो जेनेरेल एमनेस्टि होनो हायो, आं मिनिस्टार। बे राव नामा? सासे इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसननि दैदेनगिरिखौ जौ लोंहोनानै मानसिखौ जेनेरेल एमनेस्टि होनो हानायनि मोन्थाय मोनलायनाय? सोर बिलाय चन्दनालाय? चन्दना जुदि एसेबां जेनेरेल एमनेस्टि होनो हालायनाय मानसिब्ला, बै समाव 20 फेब्रुवारि खालि जोंनि नाब्ला सारा जेब्ला केसनि सोमोन्दै रायलायहैनो थांदोंमोन, मानोथो बासायनो हादिया जेलाव थांफैनायखौलाय? बेथ' हानांगौमोन। रायजो राजाफ्रा बुजिना लानायनि सम फैदों। दानिया बाथ्राया जाबाय पलिटिक्स। पलिटिक्सआव जोङो आखाइ होनांसिगोन। नंखायनो जोङो जेब्ला मोनब्रै हानजाजों क'अर्डिनेशन कमिटि दायो, जोङो होनदों जों जुदि इउनाइट जाबायब्ला गुबुन गुबुन हानजाफ्राबो इउनाइट जानांसिगौ। बे बेलायावहाय जोङो क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै बिपिएफजों खेबथाम सावरायदों। सावरायग्रा बिथांनि नारसिननाय बायदियै बिपिएफजोंसो सावरायदों, गुबुनजों सावरायथ'वाखै। दाना बिपिएफजों मा सावरायदों आं नोंथांमोननो खोन्थानि। फार्स्ट पइन्टआ जादों, जोंनि कन्डिशननि फार्स्ट पइन्टआ जादों, जोङो जुदि नोंथांजों क'अर्डिनेशन कमिटिया एलायन्स गभर्नमेन्ट खालामनो गोनां जायोब्ला जोंनो 14टा सिट होनांगोन। मानोना जोङो मोनब्रै हानजा खरै 4 सानजा 4 16टा सिट जोंनो होनांगोन। बिदि होननायाव जोंनि हाग्रामा बिथाङा होनबाय, नङा जों नोंथांमोननो 14टा होनो हाया, 12टाल' होनो हागोन। अके, जोङो 12टाखौ एक्सेप्ट खालामबाय। दानिया बाथ्राया जादों 12टा होबाय, नाथाय जों होनदों जोंनो गाहायाव होनाङा, जोंनो गोजौआवसो नांगौ। नाथाय बिथांमोना गोजौआवहाय मेनेज खालामनो हाया, गाहायावसो मेनेज खालामनो हायो। आरो
जा मोनब्रै हानजा बे मोनब्रै हानजाया मालाबाबो गाहायाव देरहानो हाखाया अके बेबो थांबाय आं सैथोखौसो बुंदों असैथोखौ माबाबो बुङाखै जोङो BPF जों मा सावरायदोंमोन बेखौसो बुंगासिनो दङ नैथियाव होनबाय हाग्रामा बिथांखौ जुदि जोङो नोंथांजों एलायन्स सरकार दायोब्ला मोनब्रै हानजाया जों देरहानानै अब्ला बे एलायन्स सरकार दानाय टाइमाव जोङो मोनसे डिमान्ड खालामनो नागिरदों कन्डिशन बे कन्डिशना जादों जोंनो चिफ नङाबा डिपुटि चिफखौ होनांगोन हाग्रामा बिथाङा डाइरेक्ट होनदों है डिपुटि चिफ आरो चिफखौलाय मानो नोंसोरनो नांगौ नोंसोरनो आं मोजां मोजां डिपार्टमेन्टनि EM होगोन होननानै बुंबाय बेबो थांबाय अब्लाबो जोंबो नाबो होनाखै औबो होनाखै जों जास्ट खोनासंदोंल' जोंनि सोंनायखौ थामथियाव होनबाय जोंहा गोबां केसफोर दङ 69था जोंनि केडारफोरा लिडारफोरा हायेनास केस जानानै दङ जायफ्रा दिनै जेलाव दङ माखासे जेलबो गैया जेलावबो थांथ'वाखै बे 69थानि गेजेराव बांसिनानो जिउ जोबजासे साजा होजानायनि आरो खायसे खायसेया फासि होजानायनि साजा डिक्लेयार होजानानै दंखायो जोङो जुदि नोंथांजों एलायन्स सरकार दानानै एलायन्स खालामनानै गभर्नमेन्ट दायोब्ला नोंथाङा बे केसनि सायावहाय माबायदि रेसपन्स होगोन थामहिनबा नोंथांनि थांखिया मा बख'नायनि राहा लामाया होननायाव बियो होनबाय आंखौ गभर्नमेन्टआ होग्रोदोब्रा 21ता देरा होग्रोदो बिनि उनाव जों सावरायलायनोसै ज'नो होनदों दानिया गुबै बाथ्राया जादों जों जुदि एलायन्स गभर्नमेन्ट दायोब्ला बिथाङा मा मावगोन जोंनि केसनि सायावहाय बेखौ जोङो रोखा मोननो लुबैनाय बिथांनि कुइसननि एन्साराव मोनसेबो रोखाथि गैयामोन अके बेबो थांबाय जों बेखौबो सिरियै खोनासंबाय येस न' जों जेबो बुङाखिसै दानिया 4 नाम्बार कुइसना जादों बेखौ जोंनि धीरेन ग्रुप बिथांनि लोगो नेहाथारि लोगो आफादगिरि बिथांनि नामा मा नाम मोनलाय फैलाव बिथाङा सोंदों आरो आच्छा सार जोंथ' मोनब्रै हानजाजों इउनाइट जाबाय दानिया जों जुदि खावलायो नोंथांमोनखौबो प्रमद बर' आरो नोंथांखौबो इउनाइट जाहोनानै नोंथाङा मा बुङो बेयाव बिथाङा होनबाय आं प्रमद बर'खौ माब्लाबानिफ्रायनो BPF हाबो होनखादोंलै बिथाङासो हाबाखै होनबाय दाना कुइसना जादों इउनिफिकेसना सोरनिबा खाथियाव मार्चआप जानायनि नङा इउनिफिकेसना जादों मोनसे साथानि सिङावनो ज'यै गावबा गाव गसंनानै खौसेथि मावलांनाय बेखौ बेनि मेइन उद्देश्यआ जादों सिट शेयारिं खालामलायनानै जों गावजों गाव नांलायालासेनो उइदाउट कन्टेस्ट देरहानो हायो नामा बे राहा लामाखौ लानानैसो जोङो खौसेथिनि बाथ्राखौ बुंदोंमोन खौसेथिनि जा बाथ्रा जा थांखि बेबो फैमाल जाबाय बयनिख्रुइ इन्टारेस्टिं कुइसना बेखौबो आं खालामदों बे कुइसनखौ जों सिलिगुरियाव खालामदोंमोन बे समनिफ्राय फैनायावनो आं लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों लास्ट कुइसन एबा 5 नाम्बार कुइसना जादों थांनाय 34 बोसोर जोंनि NDBनि सोमावसारनायावहाय गोबां मुंख्लं जानाय गोबां गादब जानाय सोबख' जानाय इक'नमिकेलि आरो जोंनि सोमावसारनायाव बुग्लिजानाय जेल जोबजानाय आरो सोरबा गावनानै खुनिया खाना खुजा लेंग्रा जानानै थानाय सुबुंफोरखौ जोङो पार्मानेन्ट मोनसे रिहेबिलिटेसन होनो थाखाय जब क्रिएशन खालामनो नागिरो 15,000 जब 15,000 साख्रि मानोना जोंनि जा एकर्ड बे एकर्डनि दफा बायदियै सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेड 4 ग्रेड पस्टखौ क्रिएट खालामनानै साख्रि होनो हानाय जोंहा गोहो दङ जाय गोहोआ इउनियन टेरिटरिनि सिङावल' थायो बेखौ UTR एकर्डनि दारै मोननो हादों BTC एकर्डनि दारै 4 ग्रेडखौबो फुल फ्लेजेड साख्रि होनो हानाय मोन्थाय गैयामोन नाथाय BTR एकर्डनि दारै सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेड 4 ग्रेड मोनथाम ग्रेडनि पस्ट क्रिएट खालामनानै जों साख्रि होनो हायो जेरावहाय जोङो साख्रिखौनो होनो हाखायो पस्ट क्रिएट खालामनानै दाना कुइसना जादों 15,000 पस्ट क्रिएट खालामनानै बै साहा ओनसोलनि थाखाय जाय ओनसोला जोंनि NDBनि सोमावसारनायनि दारै गोग्लैसोनानै दङ बिथांमोननो इन्टारभिउ होनाङालासिनो गरसे फैसा होनाङालासिनो जोङो साख्रि होनो थाखाय मोनसे थांखि दैखांदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन ना
बुंनायाव हाग्रामा बिथाङा बुंदों आं आंनि BLT नि गथ'फोरखौ दाबो साख्रि होनो हायाखै नोंथांमोनखौ बोरै साख्रि होनो कुइसना बिराद सोमोनांथाव बिथाङा हायाखै नंगौ सैथो खोन्था थांनाय 17 बोसोराव बिथांमोननि गभर्नमेन्टआ सोबख'दों गादबदों नासयबोदोंल' जोंनि रायजो राजाखौ जोंनि अनजालु BLT फंबायमोनखौ बिथांमोना जौनि फुख्रियाव गोजोम होनानै नंगौ लामानिफ्राय एरायहोनायनि अनगा जेबो मावहोआखै आरो बिथांमोना मा साख्रि होनो जाय बाथ्राखौ जेब्ला जोङो UPPL नो बे कन्डिशनफोरखौ जाबसिनहैदोंमोन आं लास्ट कन्डिशनखौल' नोंथांमोननो बुंसै UPPL आ बुंदों नोंथां मा 15,000ल' 50,000निख्रुइ बांसिन पस्ट क्रिएट खालामनानै जोङो 5 बोसोरनि गेजेराव रायजो राजानि जोहोलाव बै लाइमोन गथ'फोरनो जों साख्रि होनो हायो होननानै बिथाङा आंनो बाथ्रा होदों नाथाय अब्लाबो आं UPPL नि दैदेनगिरिफोरखौ बुंदों न आंहा 50,000 1 लाख पस्ट क्रिएशन खालामनायजों सोमोन्दो गैया बे जाखानांगौ बे जोंनो मोननांगौ मोन्थायखा आरो बेखौ गभर्नमेन्टआ होखानांगौ जायखि गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो UPPL आनो फैयाथों मानो कंग्रेसआनो फैयाथों मानो BJP आनो फैयाथों मानो किन्तु आंनि व्यक्तिगत कन्डिशना जाय मुंख्लं जादों न'खर जाय रान्दि हिनजावफोर जाय फिसाफ्रा हावरिया मावरिया जानानै दङ बै मानसिफोरखौ जोङो साख्रि होग्रोनांगौ बिथांमोना लेखा रोङै न'खरनि बिथांमोना इक'नमिकेलि गोग्लैसोनाय न'खरनि नंखायनो बिथांमोननो इन्टारभिउ होआलासिनो जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो मुंख्लं फेमिलिफ्रा जेरावहाय जोंहा लिस्टआ दंखायो जायफ्रा दाय गैयालासिनो साजा होनायफोरा जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो दाय गैयालासिनो एनडिबिनि मुङाव जोबजानायफोरा बिथांमोननोथ' जों साख्रि होथारनांगोन बिथांमोनखौ इक'नमिकेलि जौगाहोनायाथ' जोंनि दायित्व बिदि बुंनायाव बुंदों UPPL आ इट इज डान बियो अके 15,000 जेबो नङा मानोना बियो जोंनि गोग्लैसोनाय हारि माहारिखौ जौगाहोनायनि थाखायसो बेवहाय बर'निल' बाथ्रा नङा दै दानिया गुबुन 35,000 बा 1 लाख पस्ट क्रिएशन खालामनायनियावहाय ओरैबायदि मोनसे आं कन्डिशन होबावबाय जुदिहे बे 50,000निफ्राय 1 लाख पस्ट क्रिएट खालामबावोब्ला 15,000खौ दानख'नानैबो बेवहाय इन्टारभिउ जायोब्लाबो जाय नंगुबैयै इन्टारभिउ पास जागोन बिथांमोननोसो होनांगौ आरो बे सिलेक्शन बर्डआ स्टाफ सिलेक्शन बर्डआ खोब मोजाङै नोजोर होनानै गोरों मानसिफोरखौ बासिनानै जोंनि हालामखौ जौगाहोनायनि राहा लामा लानांगौ होननायाव बेखौबो बिथांमोना दान होननानै बुङो दानिया बयनिख्रुइ सोमोनांथावसिन सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना नायदो आं कुइसन खालामबावदों आंनि जोबथा कुइसन UPPL निसिम जोङो जेरै थामथि बर' एकर्डनि गेजेरजों साहा ओनसोलाव जेबो मोननो हायाखै 1967 आव जेब्ला PTC आ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय 1977 आव जेब्ला UTNL आ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय एबसुनि मुभमेन्टआवबो गादब जादों BLT नि मुभमेन्टआवबो गादब जादों NDP नि 34 बोसोरनि मुभमेन्टआवबो गादब जादों आरो गादबजोंल' नाथाय जों जेबो मोननो हायाखै नंखायनो UPPL आ पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननिसिम मोनसे डिमान्ड खालामो बै साहा ओनसोलाव जाय नोंथांमोननि एकर्डनि एबा जोंनि एकर्डनि पिन पइन्टफोरा गाहाय लाइनाव जों राजा लामानि सेर सेरावल' जाना दं बेखौ साहा ओनसोलाव बोखोनांगौ मेक्सिमामखौ होनना बुंदोंमोन आरो बिथांमोना बुंदों दान माबोरै दान जोङो एखे कुइसनखौनो हाइ कमिशनार IB नि डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टर सानैनाव सोंदोंमोन डिपुटि डाइरेक्टर सानै आरो डाइरेक्टर नोंथांमोना जों जा एकर्ड खालामनो थांगासिनो दङ नैबे मडेलिटिखौ नायनानै नुनो मोनदों जि जायगायावहाय जोङो डिप्राइभ जादों रायजो राजाया जि जायगायावहाय जोंनि मानसिफोरा इक'नमिकेलि सोबख' जादों बे जायगायावथ' जों कुनु डेभेलपमेन्ट स्किम हरनायखौ जों नुनो मोनाखै बेवहाय जोङो माबोरै सिगनेचार होनो हानो होननानै जों बुंनायाव माबोरै बे मोनसे मोजां एकर्ड जानो हानो होनना बुंनायाव डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टरा होनदों नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामनो हायो जास्ट नोंथांमोननि हालामाव बिटिआर हालामावहाय बेखौ जास्ट पिन पइन्टल' होनाय जादों किन्तु बेखौ चेन्ज खालामनो हायो माबोरै हायो जुदिहे नोंथांमोना सरकार दानो हायो सरकार दानो हायाबाथ' नोंथांमोना
जा पिन पइन्ट हरदों बेखौबो मावनो हानाय नङा मानोना सोबख'ग्रा गादबग्रा नासयग्राया जोंखौ सिगुन बायदि जेब्लायबो जमनानै थाबाय थायो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन जोंनि जा एकर्ड बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला जोङो दानबखौ नङा मानबखौ बासिनांगोन जाय दानबफोरनि नासयनायाव सोबख'नायाव गादबनायाव जोङो टिबि बेमारफोर बायदि जानानै दङ केन्सार बेमारफोर बायदि जानानै दङ हामनो रोङै बायदि बेफोरबायदि बेमारनिफ्राय हामनो थाखाय रैखाथि मोननो थाखाय बारग'नो थाखाय दिनै जोंनो खौसेथिनि गोनां आरो सोदांनायनि गोनां परिबर्तन फैयाब्ला नोंथांमोना बै बेमारनिफ्राय मालाबाबो परित्रान मोननो हानाय नङा एबा बारग'नो हानाय नङा नंखायनो खावलायदों रायजो राजा नोंथांमोना दिनै सोलायनायनि सम फैदों